सैमा साला गाग्लि गाग्लि बुगोन नोंखौ पुलिसखौ दम देखायनो फैग्रा नोङो अबेनि मानसि ए थां नोंसोरबायदि पुलिसखौ गिया आङो हावलदार लावथिया लाना फै आरो बिखौ लकाबाव सोना दोन माबार ओरैबायसा बुग्लि बिनि आथिं आखाइ सेफायना दोन ओइ आं सोर सिनायदोंना सिनायाखै नोङो आंखौ लकाबाव सोनाय बाथ्रा बुंनायनि सिगां 100 बार सानलाय पुलिस आं सोर सिनायदों सिनायाखै आं रनि जायनि नंखाय मिसिं कमप्लेनखौ लानानै नोङो आंनि न'नि मानसिफोरखौ बे लकाबाव सोनानै दोनदों मिथिबाय बेसो नामा बियो आंनि न'नि मानसिफोरखौ माबार एंगार लकाबनिफ्राय नों रनि औ आं रनि आरो नों गोरोन्थि खालामदों आंनि न'नि मानसिखौ बेबायदि जेबो दाय गैयालाबासिनो लकाबाव सोना दोननाया नोंनि गोरोन्थि नङा नों थारमाने मिसआन्डारस्टेन्डिं जादों बिनि बिमायालाय माथो बिखौ खोमानायनि केस होदोंमोन बिनि न'नि मानसिफोरा बिखौ किडनेप खालामदों होननानै बिलाय माथो आरो गावसिनि न'नि मानसिनिसो साइड लाना बाथ्रा बुंगासिनो एंगारनायनि बाथ्रासो बुंगासिनो माथो नोंथाङा मोनसे रेसपेक्टफुल साख्रिनि जायगायाव दङ आरो बेखौ आं आनरेसपेक्टफुल खालायनो गोसो गैया बेखायनो आं बुंनाय बायदि माबार खालायदों आंनि न'नि मानसिफोरा एंगारनो हो एक्चुअली नोंनि मादारा नोंनि बिमाया रितु नङा होमबा जायखियानो जाया मानो जायखिजाया बिसोरो जायखौ नोंथाङा खानानै दोनदों बिसोर आंनि न'नि मानसि जायखिजाया नोंसिनि मादारा बिसोरनि सायाव केस होदों नोंखौ बिसोरो किडनेप खालामना दोनदों सिखोमानानै दोनदों होननानै बुंदोंमोन सार नोंथाङासो पुलिस आं पुलिस नङा थ' नोंथांनि साननो हानाय सक्तिया गोहोआ बांद्राय जानांगौ मोनथिबाय मानोना आंखौ जुदि आंनि न'नि मानसिया बिसोर आबै आंनि बाबा आंनि बिनानाव आंनि आइ बिसोर जुदि बिसोर न'नि मानसि जानानै जुदि आंखौ किडनेप खालामगौमोन आं बेयाव गाख्र' बिसोरखौ लांनो फैगौमोन नामा आरो सोर मानसिखौ नुदों गावनि न'नि फिसालाखौनो गावनि फिसाला फिसौलाखौनो दि बेबायदि किडनेप खालामनानै सिखोमानानै दोनगोन सोर फाग्लाया बुङा खोनासं रनि नोंनि गावनि बिमायानो बिसोरनि सायाव कमप्लेन होदों बेनिखायसो आं बिसोरखौ बेयाव सोना दोनदों नंखाय आंनि बिमाया नंखाय बुंदों जेबो मोनथिया बियो न'खरनि मानसि मोनथिया न'खरनि अननाय मोनथिया बे जेबो सोमोन्दो मोनथिया बियो दा नोंथाङा जोंफोरनि न'खरनि गेजेराव मा सोलिगासिनो बेफोरखौ गोसो होनो गोनां गैया माबार नोंथाङा गावबा गावनि खामानिखौ माव आंनि बिमा बिफा बिनानाव बिबै बिसोरखौ माबार लकालनिफ्राय दिहुनना हर आंथ' फैसाबो लादोंमोनलै बिसोरखौ दिहुनना हरा होननानै दा खोथायाथ' गाज्रियानो जाबाय नाथाय बे सेंग्रानि आखलखौ मोजां नुवाखै आङो बियो मायबा नङा मायबा मोनसे खालायब्ला आंसो प्रब्लेमाव गोग्लैयाथ' मा खालायनो दं बिनि बिमानि खोथाखौ खोनासंनो ना बिनिखौ खोनासंनो मा सानहाबबाय थागौ सार दा दि नोंसिनि आइया बिसोरनि सायाव कमप्लेन होदोंना ओइ फार्मेजाव बेफोर कमप्लेना जाबोरसो बेफोरो आंसो ना भिक्टिमा आंखौसो किडनेप खालामनो होनना बुंदोंमोन आं गावनो मानसियानो जुदि आं फैनानै पुलिस स्टेसनाव आंनो जुदि बे बाथ्राखौ बुंफैदों आंखौ किडनेप खालायाखै होननानै नोंथाङा आरो मा बुंबावलै बेफोरखौ मायबा प्रुफ नांबावगौ नामा आरो बेयाव आं गावनो गावनि खुगाजोंनो बखिगासिनो बेखौ आरो मायबा प्रुफ नांबावगौ अके बे सासे मानसिया आंखौ सान्थियाव थानो होला दहायनिफ्रायनो खनले फन खालायगासिनो फन खालाय माथा गरम खालायजोब्बाय बियो आंखौ आं बिजि दं होननानै बुंब्लाबो बुजिया हेलौ नों मा नों बुजिया नामा आं नोंखौ बुंदोंना आं बिजि दं होननानै मानो फन खालायबाय थायो नोङो खेबसे बुंब्लाथाय बुजिया 1000 बार बुंब्लाबो बुजिया नामा नोङो फन खालायनांला होनना बुंदों आं बिजि दङ फ्रि जाब्ला आं गावनो फन खालायगोन ना खर' मेलेम गैया दोन ननसेन्स बेफोरबायदि मानसिनि फालायावदि मानो गोग्लैदोंमोन आङो साला हा खरस गोग्लैनाय बायदि मोनबाय आं बे सासे मानसिखौ लोगो मोननानै खिबुखौनो गारा लेट्स ब्लक हार नाम्बार बिनि नाम्बारखौनो ब्लक खालामना दोनसै आं मायाव फन खालायबाय था बेफोरबायदि मानसिजों लाइफआव सिरियास जाना जेबो लाब गैया बेनिफ्राय ना मायबा मोनजागोन ना गरसे मोनजागोन ना मायबा लाइफआव मा होनो बेखौ साक्सेस मोनगोन ना खि साक्सेसआथ' बाद ना खि मायबा लाब जागोन बिजों थाब्ला फारमेजाव नोङो नाङांनो नों बायदि मानसिखौ दोनैनो ब्लक खालायना दोनैनिफ्रायनो खतम सेस जाय बायदि मानसिखौ आंनि लाइफआव खामानि फैनाय बायदि मोनो बेजोंसो आं सोमोन्दोआव थायो बेजोंसो रायज्लायगोन बेजोंसो सोमोन्दो लाखिगोन बेजोंसो आङो गोदै जागोन आरो जायखौ आंनि लाइफआव जेबो लाब गैया बायदि मोनो जायजों थाब्ला आंहा जेबो खामानियाव फैया बे मानसिजों आं
सेकेन्डबो थाया नाङा आंनो बेफोर मानसिनि गोनांथि गैया आंनो लाइफआव जुदि खुसि रंजा खुसि थानो लुगैदों साक्सेस जानो लुगैदों गिदिर मानसि जानो लुगैदों आरो जुदि न' बांला गारि सारि बेफोरखौ लुगैदों बिदिब्ला अराय समबो नों मथलबि जानांगोन सेलफिश गावनिखौ नायगोन जेराव मोनो बेखौसो आगान हो जायखौ मोना बेखौ खिबुआव लाखिना लाब गैया लाइफआव आंनि लाइफआव दानसोर आंनि लाइफआव मोनसेल' रुल जायजों दङ बायदि मोनगोन बेखौ आं बिखा गेजेराव बजबना अनसायना लागोन आरो जायजों थाब्ला जेबो गैया बायदि मोनो जेराव आं लाब मोना बेबायदि मानसिखौ आङो आगदा आथिंजों जोनानै गोजानाव थांफाग्रा मानसि आरो नोंलाय मा नोंथ' लामा गेजेराव गोग्लैनानै थानाय हाद्रिसो माबा जाखो आंखौबो लांफायासै बिसोरो पुलिस स्टेसन सहैबायना सहैयाखैथाय मा जाखोथाय मा रायज्लायखोथाय खबरबो मोनला दा जायखिजाया जि जाबाय गासिबो दा मोजां जाबानो जासिगौ गुथालाथ' दा बेफोर खोथाखौ मिन्थियानो मिन्थिब्लादि बेसे टेनसन मोनगोन बियो न'नि मानसिफोरखौ बेबायदि न'नि मानसियानो जेलाव होदों होनना मिन्थिब्ला आंहा खालि इसोरनिसिम मोनसेल' खावलायनाय मोनसेल' आर'ज गाबो आं इसोरनिसिम आंनि न'नि मानसिफोरा मोजाङै थाब फैफिनथो रनियाथ' थांबाय दिनै नाथाय बिमायाबा बिना मा होननानै केसखौ मा खालायखो पुलिसजोंबा मा रायज्लायदों मा माबादों जुदि रनिया बाथ्राफोरखौ रोखा बुंनायनि उनावबो जुदि पुलिसा एंगारा मा जागोन बिराद गिदिर बेसेबा गिदिर प्रब्लेमाव गोलैबाय आंनि न'नि मानसिफोरा मा जाखो खबर लानोबा आंनाबो मबाइलाव फैसाबो गैया आं बुंदोंमोनानो सिखिरिखौ आंखौ फन खालायना खिथाहर होननानै दाबो जेबो खबर गैया माथो बिखायासो ख्लाब मोनगासिनो आङो मा जागोन होननानै रनि बिमा मादैयाथ' बिराद गोसोआ गाज्रिथार बेना मा खालायो मा मायो जुदि केसखौ आरो बांद्राय गिदिर खालायो जुदि आंनि न'नि मानसिफोरा रावखौबो जुदि एंगारा पुलिसा मा जागोन बिराद गिनाय मोनथारबाय आं गोसोखौनो ख्लाब आदा रनिया फैनांगौमोन दस' बाबा औ दासिमथ' फैनांगौमोन खोन्थामारनायमोन ना आबा नारखोनो बाथ्राफोरखौ मोजाङै बुजायनानै मा बुंनांगौ रनिनि सिगाङाव औ खिन्थादों आयै रनियाबा मालाय दंना गैया जायगायाव जागोन जेबो टेनसन लानाङा नोंसोरो फैगोन रनिया फैगोन आं मिथिगौना आंहा आंनि गथ'नि सायाव फोथायनाय दङ फैगोन बियो फैगोन समफोर खालि आंहा इन्टारभिउबो दङ बाबा आं बे इन्टारभिउनि थाखाय बेसेबा प्रिपेरेसन खालामना दोनखादोंमोन मा जागोन दा होनो मोनाब्ला साननायफोरासो फेलें जाजोबसिगोन खोमा बे हिन्जावनि थाखायनो न'खरानो सुख सान्ति मोनला मोनसे नङा मोनसे खैफोदखौनो लाबोना फैबाय थायो बियो माब्लादि मुक्ति मोनगोन बेफोरबायदि मानसिफोरजों बेफोरबायदि एग्जामा बोसोराव फैयानो बोसोरनै बोसोरथामनि उनावसो खेबसे फैयो बेखौ नेना दंबाय दंमोन आङो बेसे प्रिपेरेसन खालामदोंमोन आं बे मोनसे इन्टारभिउनि थाखाय दा एग्जामखौनो होनो मोननाय नंलासो बायदि मोनबाय आङो मा जाबावगोन जागोन नों टेनसन लानाङा जाथारगोन नों इन्टारभिउबो होगोन जों गगोनबो बेनिफ्राय रनिखौल' फैनो हो नों दानो गगोन जोंफोरो खोनासं इसेबां हाइपार जानाङा आं नै लायगासिनो नङा सार माबार एंगार औ नों थाथ' बेयावनो थाथ' 2 नाम्बारि पुलिस नोंसोर बायदि पुलिसखौ माबायदि सिदा खालायनांगौ मोनथिगौ आं जुदि आंनि फेमिलिफोरखौ एंगारामोन नोंनि साख्रि जागौमोन आं मोनथिखा दाय गैयालाबासिनो सोना दोनग्रा दा मोनसेल' खामानि दंबावो आंहा आइखौ लोगो हमनाय आइखौ अबाव लोगो मोनगोन दा आइया क'क्राझारसिम बेक जाबाय ना मायबा थांबायसो नामा क'क्राझाराव र' आबै बाबामोना फैग्रोथों बिनि उनाव आइजों रायज्लायगोन आं ओंखार मा औ थांनो हासिगोन नोंसिनि केसा सल्भ जाबाय ओंखारदो बेनिफ्राय थारमाने सार माबोरै इन्सपेक्टर सार जोंफोर माबायदि माने थांनो हासिगोन आरो ना रनियाबो फैदों नामा रनियाबो जोंफोरथ' बुंखादोंमोन ना सार जोंहा जेबो दाय गैया होननानै नोंसो बे हिन्जावनि खोथाखौ खोनासंनानै जोंफोरखौ दाय गैयालाबासिनो बेयाव सोना दोनदों सार बेफोर पुलिसनि खामानिखा थेवबो सार पुलिसनि खामानि होननानै नोंथांमोना पाब्लिकखौ बेबायदि खालायनाङा ना जोंफोरखौ बेबायदि लकआपआव सोना दोननाङामोन सार नोंथाङा मिन्थिखागौमोन जोंफोरा जेबो दाय गैया होननानै थेवबो नोंथाङा बे हिन्जावनि खोथाखौ खोनासंनानै जोंफोरखौ बेयाव सोना दोनदोंमोन दा मिन्थिबायना जोंफोर जेबो दायखौनो मायाखैमोन होननानै दे जाबाय सार जोंहा फिसाज्लाया फैदोंना रनिया औ बे रनि नामा औ बेनो फैदों आं बुंदोंमोन ना सार बियो फैखाथारगोन होननानै
आं बेनि थाखायनो बुंदोंमोन सानसेबो लाखिनो हाया नोंथाङा जोंफोरखौ बे लकआपआव होननानै आंनि फिसाज्लाया जोंफोरखौ लांनो फैखागोन होनना बुंखादोंमोन सार। खायसे समाव जोंनाबो बेबायदि जाहैयो माने प्रुफ मोनदोंमोन ना बे हिन्जावाबो बुंबाय बेनिखायनो नोंसोरखौ बेयाव सोना दोननांगौ जाबाय उफायथ' गैया बेबो जोंफोरनि खामानि पुलिसनि खामानि। दे सार जेबो नंला दे। आं मोनथिखागौमोन रनि आबौआ फैखागोन होननानै। आबौ रनि आबै मोजाङै दंना नोंसोरो? जेबो खालायाखैथ' बिसोरो? आबौ दं आबौ मोजाङै दं। आं आरो बेसेबा गिनाय मोनदोंमोन। बे पुलिसफोरजों जेबो गेरेन्टि गैयाना। आइया जेरैबायदि नोंसोरनि सायाव कमप्लेन खालायदों आंलाय माथो नोंसोरखौ बुला बुसिसो खालायदों नामा? बेसेबा गिदोंमोन आं आबै। बुवाखै दे आबौ बिसोरो जेबो खालायाखै खालि सोंला सोंसिल' खालायदों आरो नाथाय आंना खालि बै बुरि मानसि नालाय उन्दुनो मोनाखै जानजिया सादों आरो आबौ। सरि दे आबै बुरै बैसोआव नोङो आंनि थाखाय जेलाव फैनांगौ जाबाय। आंनि थाखाय नों लकआपआव थानांगौ जाबाय। आंनि दाय बेफोरो। आं जुदि बेबायदि थाफैयामोन बेयाव फैनाय नङामोन आइया बेबायदि खालायनाय नङामोन खोमा। आं सानाखैमोन आबै आइया दि बेबायदि खालायगोन। आइया न'नि मानसिखौदि बेबायदि केस होनानै लकआपआव सोना दोनगोन आं सानाखैमोन आबै। आइया एसेबां सिंनि थाखोनि खामानि मावनो हागोन आं सानाखैमोन। दे माथो खालायबावनो आरो जालांबाय थौदो दानिया न'आव थांसै। बेबायदि जायगायाव आं एक सेकेन्डबो थानो गोसो गैला आबौ। थौ न'आव थांसै थौ।